खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय र लोगोफोर बिराद गोजांदों आङो दिनहियो उपाय गैया गोजांबाबो भिडिअ बनायखानांगोन जोङो इमान मेहनत खालामनानै सानहर माने भिडिअ कालेक्ट खालामनानै जोङो भिडिअ हगारो बिनि उनाव जुदि कन्टिनिउ होआबाथाय मास मोनसेजोंनो जोंनि वाच टाइमा खमायलांगोन इनिखायनो उपाय गैया गोजांबाबो कन्टिनिउ भिडिअखौ होनो थाखाय नाजाबाय आरो बिराद गोजांनाय मोनदों इनिखायनो आं सानबाय मा जिखौनो जोमनानै भिडिअ लाबोनोसै आं नोंथांमोननिसिम ओरै सानबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गोबाव खालामालासिनो जायखिजाया आंनि हि जोमनायखौ नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय बे सेंग्राया मा कारनाव खारबोदोंमोन आङो माने हमना मोनासै इनिखायनो नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअखौ दिन्थिनो सानबाय ओरैबायसा खारबोदों जानजायनिफ्राय बेहा माने आथिङानो गैया ओमफ्राय बोरैबा एम्फौ बायसा माने एम्फौ ना मा आं बेखौ हमनानै मोनला माने बोरैबा खुगा बायसाबो नुलाय लांदों बिनि मोदोम माने बिनि जानजायनिफ्राय गाहायसिम जाना लादो होन मोनदों आरो आङो खिन्थु मा बुस्थु आं हमनानै मोनाखै नोंथांमोना मोजाङै नायनानै आंखौ कमेन्ट सेक्सनावहा कमेन्ट हरलाय मा बुस्थु इयो लोगोफोर आं एख' बुजिना मोनाखै बे मा बुस्थु जाहा सासे आदै ओंखारदों बिराद रमान्टिक बिराद मोजां दल दामनो रोङो आरोना नोंथांमोना मिथिना लागोन आंनि भिडिअखौ नायबानो अबाव दल दामो बे आदैयाहाय बिराद रमान्टिक दे बे आदैया खिन्थु बिराद गोदान माने भिडिअ बनायबाय थायो बे आदैयाहाय बहुत नायथावना बिराद रमान्टिक मुडाव थानाय बे आदैया नोंथांमोनानो आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै बुजिना लादो बिदिब्ला उनजोंबो खिफियो सेंग्राफोर नोंथांमोनाथ' बहुत सिख्लाफोरनि नम्बर बिहरो फेसबुकआवनो जा बा एक्सट्रा फेसबुक पेजआवनो जा इउटुबावनो जा बहुत नम्बर बिहरो नोंथांमोननो जुदि नम्बर नांगौबाथाय नोंथांमोननि थाखाय आङो नम्बर लाबोदो सिख्लाफोरनि जोंनि बर' सिख्लाबो ओंखारबाय हारसा सिख्लाबो ओंखारबाय जोंनि आसामनि बाहेरनि सिख्लाफोराबो हगारो बिदिब्ला सेंग्राफोर थाब आंनि भिडिअखौ नायनानैहा नोंथांमोना नम्बरखौ कालेक्ट खालामना लादो नै सेंग्राफोर आंनि नाम्बारा सोरनाबाफोर नांगौबा 6011134402 এইটো হৈছে মোৰ হোৱাটছএপ নাম্বাৰ লৈ ল'ব সকলোৱে দেই আজিয়ে লাষ্ট মোৰ নম্বৰটো সকলোকে দি দিছোঁ লৈ ল'ব 970728543105 লৈ ল'ব দেই बे गथ'आबो नम्बर होदों नै लोगोफोर उन्दैथार गथ'आ हेलौ जनि सिंफोर जुदि सोरबाफोर कल खालामनोबा बे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय अब्लानो मिया खलिफाखौ लोगो मोनगोन मिथिबायना नै जाहा बे बिनानावा बिराद मोजां एक्सारसाइज रोङो एक्सारसाइज होननायहैनो बिनानावा बुंदों जाय कमेन्ट गाज्रि हरो बे मा खालामनो नागिरदों नोंथांमोना मोजाङै नाय बे बिनानावखौ मा बुंदों इयो कमेन्ट गाज्रि हरग्राफोर हाबुदान जादोसो एक्सारसाइज खालामो बे आसिजोंनो गावख्लाय हरगोन बिनानावा मा सानदों नोंथांमोनालाय मोजाङै नायनानै लाखा बे भिडिअखौहाय कमेन्ट गाज्रि होग्राफोर जोखावजोबगोन आं नों नायबाय थानायखौनो होनदों मिथिबाय गलासे सेंग्राफोर गोसो थोनाय खेत्रआव कनफिउज जादोंबा नै जाहा बे आदैखौहाय लोगो हम बे आदैया बुंगोन मा टाइपनि हिन्जाव लानांगौ जोंफोरा बे आदैया बुंदों हायथु सिख्लाफोरखौ लानांगौ जानायावबो लोंनायावबो एभरिथिं पारफेक्ट जायोनो खोनासंना लाखा बे आदैनि बुंनायखौ नङाबाथाय जामब्रगोनबो हाखराव खोनासंना लाखा सेंग्राफोर नोंथांमोना माबायदि हिन्जावखौ गोसोथोयो सिख्लाखौ गोसोथोयो नोंथांमोना गाहाय सिख्लाखौ गोसोथो गाहाय हिन्जावखौ हाबा ला मानो होनोब्ला जानाय थानाय उन्दुनाय खिनाय हासुनाय गासैयावबो एभरिथिं मजा आया समझ गया आयु गाहायनिफ्राय जि बिउटिफुल सिख्लासो नुदोंमोन आङो दख'ना गोमो गाननाय बिनि उनाव
गोजौसिम ओरै फैबाय थाबाय माबा दारि गोनांसो नुबाय आङो मा बेलाय मा बैसा दख'ना गाननाय मानसि बे हिजलासो नामा सि नायलालाय नोंथांमोनानो हिजलाबो जानो हागौ थक जागोन सेंग्राफोर गाहायावल' दानाय गोजौआवबो नायनो सोलों गोजौआव नायबासो मिथिनो मोनगोन नाय नोंखौ फैगोन साननानै दङ आङो बिफां गाहायाव गोमो गोथां दख'ना गाननानै आं खावलायाव दारि ब्रेव ब्रेव लानानै आं नेना थाबाय थादों रजे नेना थाबाय थादों आयौ मा दारि गोनांसो मानसियाबो नेना थाबाय थादों। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै आङो बारा गोलाव लाबोबाय थाला जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान जइन जादोंब्ला प्लिज अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय नै आङो जि जोमनायखौ नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय बेखौबो नोंथांमोना आरो गाज्रि कमेन्ट हरगोन अनेकथा ओरैनो खालामथिदों माबा माबि माबा अनेकथा बेफोरखौहाय बाद होनानै आंखौ मोजां कमेन्ट हरग्रा खालामदे सनाफोर आरो आं जाहाथे हिम्मत मोननानै गोदान मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननिसिम बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो दोनथ'बाय आङो बाय बाय।